गिबियाव आङो दावरायजारि इको टुरिजम ससाइटिनि जानानै आसाम आरो बिटिआरनि गुबुन जायगानिफ्राय जाय सुबुं बिथांमोना लावखार ओंखाम जानो फैदों बिथांमोननिसिम आङो फैबाय थानाय 2021 गोदान बोसोरनि 22 गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय आरो गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय आरो खुलुमनायखौ आङो जासिहरग्रोबाय जे जोङो दावरायजारि इको टुरिजम ससाइटि हिसाबै नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों जिहेतु थांनाय साननैसोनि सिगां बा दाख्लै जि माने बिटिआर निउसजों लोगोसे गुबुन निउस चेनेलाव बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा जायगाया बन्द जाबाय होननानै जि प्रचार जादों आरो बेखौ नोजोर होनानै जोङो बेखौनो फोरमायनो नागिरदों दावरायजारि इको टुरिजम ससाइटिनिफ्राय बेबायदि रोखोमै जेबो बगामाथियाव लावखार ओंखाम जानो फैग्राफोरनि थाखाय बगामाथिया बन्द जायाखै बे खुलायैनो दङ। बाथ्राया जाहैबाय जाय 2006 मायथाइनिफ्राय बे बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा जायगाखौ जोङो सोनाब साइडथिं गेरेमसा एनजिअ लकेल आरो लोगोसे सानजा साइडथिं जोंहा दावरायजार इको टुरिजम ससाइटिया सलायबोगासिनो दङ आरो बे रोखोमैनो देग्लायबो जोङो दावरायजार इको टुरिजम ससाइटिया जे गुवाहाटीनिफ्राय इथिं गरायसर नावकाटा बाङालिपारा जानानै जे सानजा साइडथिं जाय जायगाथिं बुद्ध मन्दिर दङ बे बुद्ध मन्दिर बाथौ मन्दिर थानाय बे जायगाथिंनि जि दावरायजार इको टुरिजम ससाइटि बे दावरायजार इको टुरिजम ससाइटिनि गेजेराव जेबो दावराव दावसि जायाखै आरो जोंहा प्रकाशन लाइननिफ्राय गभर्नमेन्ट लाइननिफ्राय जि माने जोंनो पारमिसन होदों बे रोखोमैनो दाबो सोलिगासिनो दङ आरो इयुनावबो सोलिलांबाय थागोन। खिन्थु बाथ्राया जाहैबाय गेरेमसा एनजिअनि गेजेराव सोनाब आरो साहा साइडथिं दैमा बारनानै जि मोनसे लावखार ओंखाम जाग्रा जायगा दङ बेयाव गावसिनि जायगानिनो माखासे सेंग्राफोरजों माने फोथायलायनाय गैयैयाव माने गोदान मोनसे एनजिअ जन्म जादों जेखाय खना इको टुरिजम ससाइटि होननाय आरो गेरेमसा एनजिअआ फुराना 2006 निफ्राय सोलिबोनाय आरो बिथांमोननि गेजेराव मोननै ग्रुपआबो पारमिसन लानानै मोननै गेट बानायनानै जिहेतु माने गेट पार्किं खालामनो नागिरदों गेट पास खालामनो नागिरदों बेवहाय माखासे दावराव दावसि जादों बुलायलायनाय जादों आरो बेखौ लानानै बिथांमोना जै दिनसिम माने मिलायनायाव फैया बै दिनसिम प्रकाशन लाइननिफ्राय बा सरकारनिफ्राय बेखौ बन्द खालामनो थाखाय बिथांमोनखौ थिनदों आरो बे रोखोमै बे स्पटआ बन्द जाथ'नानै दङ। आसा खालामदों बिथांमोननि गेजेराव माबा मोनसे बुजिलायनानै बे स्पटआ गोदानै माने गाबोन समनियानि गेजेराव खुलिफिनगोन आं बेखौ आसा खालामदों। खिन्थु जोंनि गरायसर बायहाटा सारियालिनिफ्राय जोंनि गरायसर आरो बाङालिपारा रड जानानै फैनाय जे दावरायजारि इको टुरिजम ससाइटिया सोलिनाय बे माबाया बगामाथि पिकनिक स्पटआ खुनु रोखोमै माने बन्द जायाखै। ओंखायनो आं आसा खालामदों रावबो लावखार ओंखाम जाग्रा बिथांमोना खुनु माने माबा गोनो गोथो लायालासे जोंनि बगामाथियाव फैथों लावखार ओंखाम जाफैथों बिनि थाखाय जोङो सानफ्रामबो नोंथांमोनखौ जोङो अराय सम बजबगोन आरो लोगोसे नोंथांमोनखौ दावराव दावसि खालामहोआ जासे नोंथांमोनखौ मिनि रंजायै जोङो बारहोहरनो जोङो दायथ' लादों आरो बेबायदिनो दायथ'खौ जोङो पालन खालामलांगोन। ओंखायनो जेबो सिन्था खालामनांगौ गैया। आं आसा खालामदों जिहेतु गभर्नमेन्टआ खानानै होनाय जोंहा ड्राइभारफोरनि आखायाव जाय लावखार ओंखाम जानो फैनाय सुबुंफोर बिथांमोननि गासै रिक्सानो ड्राइभारनि आखायाव थायो। ओंखायनो ड्राइभारफोरा फेग्लिनानै जाहाथे गारि सालायनायखौ बन्द खालामो जोंबो सरकारजों लोगोसे जोंबो दावरायजारि इको टुरिजम ससाइटिया बेखौ थोंजोङै जोङो गुरैयै माने खावलायहरदों जाहाथे गारिखौ माने जौ लोंनानै दा सालायथों बेखौ जोङो ड्राइभार बिथांमोनखौ जोङो गुरै खावलायहरदों। आसा खालामदों गुबुन बोसोरनि बायदि बे बोसोरावबो जोंनि बगामाथियाव लावखार ओंखाम जानो थाखाय गोबां माने लावखार ओंखाम जाग्राफोर फैगोन बेखौ जों गुरै मिजिंथिदों।